लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे YouTube चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे टपिक लानानै फैदों। बे जाबाय जोंनि दा क'क्राझार सोहोराव सोलिफुबाय थानाय जे गुन्दानि थासारि। दा क'क्राझार सोहोराव ओरैबायदि मोनसे दुंहाव थासारि सोलिगासिनो दङ जे जोंनि सिख्लाफोरनि थाखाय जोबोद गिथावना महर लादों। बे जाहैबाय सानफ्रामबो हरनि समावहाय सोरनिबा रुजिङाव सिखाव हाबनाय, सोरनिबा हस्टेलाव सिखाव हाबनाय, सोरनिबा न'आवहाय सिखाव हाबनाय बेबायदि सोलिगासिनो दङ। दा सिखावा गोबांथारैनो बांनो हमबाय। दा क'क्राझार सोहोराव थानाय गासैबो सिख्लाफोरनि थाखाय जोबोद गिथावना महर लाबाय। मानो होनबा हरनि समाव जेरावबो ओंखारनो हाला, बिनिफ्राय हरनि समावहाय गावबा गावनि न'फ्रावबो जेनेबा हारसिङै उन्दुनो हाला, लजिंफ्राव हारसिङै उन्दुनो हाला। सानफ्रामबो सिखावफोरनि उपद्रबा बारानिफ्राय बारा जाबाय। दा मैयासो बावैसो जानानै थांनाय मोनसे घटना, बेयो जाबाय मोनसे न'खरावहाय सिखावा बे हाबनो सानदोंमोन, नाथाय CCTV केमेरानि गेजेरजोंहाय बे सिखावखौ नुनो हादों। स' नोंथांमोनाबो नायनो हागोन बे सिखावा मा रोखोमैहाय हाबदोंमोन। बिनिफ्राय बे सिखावा एक्चुअली जेबो खालामद्रायनो हायाखै, बिनिफ्राय बेखौ CC केमेरानि गेजेरजों नुदों। बिनिफ्राय दा नोंथांमोना बेखौहाय नायलांनो हागोन भिडिअनि गेजेरजों। बिसोर माबा फैसानसो बादिलायलाङोबो बादि मोनलायलांबाय ना। गेम गेलेनाय बायदि ना। मुझे सर কাপড় খুলছে স্প্রিং এনি সব খুলছে। না এটা স্ট্রিপ আছে আছে না মেলাক নাকি এটা স্ট্রিপ আছে তার বহুত না না বহুত স্ট্রিপ আছে তার itu নহয় itu সাথা পিনে পলাইছে না সাথা কলম আর itu স্যান্ডেল লৈ পলাইছে স্যান্ডেল আছে না স্যান্ডেল এই তো ব্রো এই তো এত হইছে স্যান্ডেল তো ওই পাশে কি খোলা আছে আছে আজও কি খোলা আছে এই সাইডে আইছে এই সাইডে আছে কি খোলা আছে কি খোলা আছে আজও আছে না এদিন তো কি খোলা নবে না গম পাই কমজোরি আছে কমজোরি আছে ইয়াতে উনিব হাল্লা কোম্পানি ভিতৰত না তোমাৰি বলি স্যান্ডেল নয় আর কি স্যান্ডেল जोबनायाव आं बेखौनो बुंनो सानो, स्पेसियेलि सिख्लाफोरखौ बोथोराथ' जोबोद गाज्रि जाखाबाय, बेखायनो दखान बाजाराव हारसिं थांलाबायनो नाङा, हर थौजासिम टाउनफोराव थालाबायनो नाङा। आरो गोबां मानसिफोरा टिउसन लायो, खायसेया हर थौबोयो। बेबायदि समाव जेन' हारसिं फैनो नाङा, न'खरनि मानसिफोरखौ लेंहरनानै फै। बे जाथाया क'क्राझारावल' जादों बे नङा, गोबां जायगायावनो गोबां गाज्रि जाथाया जागासिनो। बेखायनो सिख्लाफोरा गावबा गावनि लाइफखौ एलार्टआव दोननो नाजादो। स' आंनि दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। सोरबा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामदो। स' बाय बाय लोगोफोर, उननि भिडिअ'आव लोगो मोनलायफिनसिगोन।